लायबायलाय गारिनि दालानि खिबु उनावहाय बास थाबनाय आरो जोंना टारगेटआ बास बै बथलफोर गैया होमबा ग्लासनि बथल केरासिन सोबाय केरासिन मोनसे सल्टा सोबाय ओमफ्राय बेखौनो जलायबाय बेखौ सावबाय आरो बेबायदि स्रां खर' मावाखै नामा मावमारदोंमोन होननानै नाथाय स्पष्टयै बुंनो हायाखै जितु दिनैनि समावहाय सोरबा नङा सोरबा मोनसे पार्टिखौ लोब्बा लाखिनायनि बेबायदि आर्मि पुलिस फैयोब्ला गिलाबायनाय गिलु बालु खारखुंलाबायनाय बेफोर नङाबा कम्बल बायदिसिना बोराय लानानै ओरै सानखाबाय जिगाबा लाखाबाय गबाय नङा दंफांनि बानायनाय दालायाहाय ओरै ओरै मावलायनाय ये है और ये साथ मेरा एक रिक्वेस्ट है एनडीपी लोग आज सुक्ति क्या है उन लोग का रिहैबिलिटेशन भी जल्दी हो जाओ और पहले बीएलटी लोग का जो केस था वो जो सिस्टम से केस हाइनास हो नॉन हाइनास हो खत्म हो गया हमारा तो एनडीपी का भी ऐसे ही हो जाओ एनडीपी का भी ऐसे ही होना चाहिए हाइनास हो नॉन हाइनास हो हमारा एक रिक्वेस्ट है तो गसंलायबाय आं मिथिया बिथाङा बर' हारिजों मा सुथुर दङ मा सोर बेखौ मिथिना लाग्रोनांगोन रायजो राजाफ्रा The UPPL BJP AGP हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाग्रोबाय दिनै खुंथाय गोहोआव थानाय जायनाखि सरकार बिथांमोननि खुगानिफ्राय दिनै जोङो मा हास्थायोमोन बा जोंनि रायजो राजा नोंथांमोना माबायदि बिबुंथि माबायदि खोथा बाथ्रा बुंनायखौ जों लुबैयोमोन नाथाय नैबेखौ लानानै दिनैनि टपिकआ बेस्ट जागोन बेनिफ्राय बिदिनो माखासे कमेन्ट्सफोर सफैदों नोंथांमोननि भिउवार्सफोरनि आरो रायजो राजा नोंथांमोन जाय आंनि भिडिअसखौ नायदोंमोन थांनाय भिडिअसफोरनि गोबां कमेन्ट्सफोर फैदों आं गासिबखौबो फरायजोबनानै होनो हानाय नङा नाथाय नैबेनि गेजेरावनो मोननैसो कमेन्ट्सफोरखौ आं फरायगोन आरो नैबेजोंनो दिनैनि कन्टेन्टआ बेस्ट जागोन आरो दिनै जोङो सावरायनो थांगासिनो दङ सोरनि पलिटिकेल डायलगा बिसायख'थिनि सिगां बा बिसायख'थिनि समावहाय माबायदि बिबुंथि होयो बा जोङो माबायदि बिबुंथि लुबैयो बिथांमोननिफ्राय नाथाय दिनै जोङो खोनानो मोनदों मा जोंनि जितु इनकामबेन्सि माने सरकाराव थानाय जाय दैदेनगिरि बिथांमोननि माखासे खोथा बाथ्रा नैबेखौ बेस खालामनानैहाय बिथांमोननि कमेन्ट्सखौ जोङो दिनै बिथांमोननि बुंनायखौ जोङो रोखा मोनथिनो मोनो बिथांमोना दिनैनि समाव माबायदि बाथ्रा बुङो नैबेनिनो फारसे जोंहा मानगोनां सासे भिउवार्सआ जोबोद मोजां मोनसे कमेन्ट्स हरदों आरो आं नैबेखौ फरायनानै होनो नागिरदों आरो बयबो मोजां कमेन्ट्स हरदों नाथाय बेनि गेजेरावनो आं बिथांनिखौहाय दिनै सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननि सेरावहाय फरायथिनानै होनो नागिरदों जिहेतु जोङो दिनै क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि दङ गुबुन गुबुन दोलोनि पार्टिनि नैबेनि मादाव खाम्फा बरगयारि बारग' डेपुटि चिफ बिथां BPF दोलोनिफ्राय बिथाङा जोबोद मोजां माखासे बिबुंथि लाबोदों बिथाङा बुङाखै जे आंनोनो भट हो उमुगा गाज्रि उमुगा ओरै थोरै बिथाङा बिदि बुङाखै नाथाय बिथाङा जेनुइनलि गाव जेब्ला सरकाराव दंमोन सासनाव थानाय समाव गावनि जि पजिशन मोनसे दंमोन बै समाव बिथांमोना जिर'निफ्राय स्टार्टिं खालामनानैहाय दिनै दे मोनसे महर होदों जोंनि बिटिसिखौ बा दानि बिटिआरखौ नैबेखौ लानानै बिथाङा फोरमायदों जे खामानिखौ बिथांमोना दिनैसिम सरकार थासान्दि बिथांमोना मावफुंनो हानाय आरो मावबोनाय बेफोर खामानिफोरखौ बिथाङा फोरमायनानै होदों दा प्रेजेन्ट सरकारखौ जोङो हास्थायोमोन बा बिथांमोननिफ्रायबो जों लुबैयोमोन सेम जे थांनाय BPF सरकार हयथ' किसुमान आद्रा थालांनाय खामानिफोर साबसिन बा हामसिन बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे प्रमिस खादोंमोन जे दिनै जोङो बिथांमोननि जितु फेलार गभर्नमेन्ट बेखौ जोङो दिनै साक्सेसफुल महर होनो नाजादों बा नाजानायनि गेजेरजों जोङो मा मावनो हामारखो बेखौ दिनै बिथांमोना पाब्लिकलि एसेब्लाबो फोरमायथिनानै होनो हानांगौमोन नाथाय जों दिनै नुदों बिथांमोना दैदेनगिरिफोरखौहाय सोरखौबा खांख्राइ एम्फौ बायदिसिना जुनाद बेसाद आरो बिदिनो गोबां बायदिसिना खोथा बुंनानै बिथांमोना दिनै समखौ नस्थ' खालामनायजों लोगोसे रायजो राजाफोरनोहाय मोनसे माने नंखाय बांखाय मेसेज फोसावनायखौ जोङो रोखा नुनो मोनगासिनो दङ स' बिदिनो सासे भिउवार्सआ जोंनो लिरना हरदों जोबोद मोजां मोनसे बाथ्रा लिरना हरदों आङो नोंथांमोननो नैबे कमेन्ट्सखौहाय
फरायनानै होनायनि सिगां बिथांनि मोनसे कमेन्ट्सखौ आं सेलेक्ट खालामदों गोबाङानो जोबोद मोजां कमेन्ट्स हरदों नाथाय भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन बेनिखायनो आङो एज अ माने मोनसे कमन मेसेज जितु टपिकनि सायाव बे बेस दं नालाय स' नैबे कमेन्टखौ आं फरायनानै होगोन बिनि सिगां मोनसे खोथा गोसोखांदों आङो गामि ओनसोलनि खोथा बा जों उन्दै समनि खोथा एप्रक्स 1999-98 समनि गामि ओनसोलावहाय जेब्ला हयथ' नोंथांमोनाबो नैबे थासारिजोंहाय समखौ बारबोदों जाय बिथांमोना बै समाव दंमोन बै समखौ बेबायदि बारबोदोंमोन हयथ' गोरोबलायनो हानाय साइकेल खारजानाय लिक लामा ओरैबो हाग्रा ओमफ्राय गेजेरजोंहाय मोनसे गुफुर हा जेरावनाखि मानसि थाबायनाय आगान आलि बायदि लामा स' नैबेबायदि लामामोन जोंनि मोनसे समावहाय बेनिफ्राय बेजोंहाय गारि मटर खारखाया मानसि थाबायनाय हयथ'बा साइकेल बा सोरनिबा थेला बायदिसिना नारोमोन हयथ' मोसौ गारि मैसो गारि बेफोरबायदि दंमोन आरो बै समाव बेनिफ्राय गेजेर ससेयावहाय मा जादोंमोन गामि ओनसोलफोरावहाय टाउननिफ्रायहाय फैयोमोन आरो ट्राक गारि फैयोमोन दै लरि होनना बुङोमोन लरि गारि फैयोमोन बायफ्ले जिफ्ले बेबायदि दानि जुगनि बे दाम्पारफोर बायदि गोदान बिदि नङा दंफांनि बानायनाय दालायाहाय ओरै मावलायनाय बेफोरबायदि गारि फैयोमोन बेनिफ्राय जिगाब लांफैयोमोन आरो बिथांमोना जिगाब बायदिसिना नागिरफैयो औवा बायदिसिना नागिरफैयो बेनिफ्राय मा खालामो बिसोरो गामि गेजेरजोंहाय लामा गैयाब्लाबो हाबखाव फैनोसै बेनिफ्राय बहाबा नांथालाबायनोसै हाब्रलाबायनोसै अब्लाना गारि नांथानायखौहाय नायनो जोङो जोबोद माने हांखुर जायोमोन माने जोबोद एक्साइटमेन्ट आरो मोनसे बियो जोङो खारनानैहाय बै गारि बे साखा गिदिंनायखौ नायनो थाखाय होसो थाङोमोन जै गारिया बेनिफ्राय बारलांगलायबायलाय गारिनि दालानि खिबु उनावहाय बासथाबनाय आरो जोंना टारगेटआ बासथाबनानैहाय जेसेबां थाङो माने ससे बासथाब लांफानानै थांनाय आरो बेबायदि ओमफ्राय दैमाजों ओरै हाबलाङोबा जोबोद इन्टारेस्टिं मोनलायो आरो बेफोरबायदि मोनसे सम दंमोन बै समाव बेफोरबायदि दिनमोन स' फैयै आरो खोमसि खोमलाव हर गेजेरावहाय लाइटबो गैयामोन खोमसियाव थायोमोन खमैब्लाबो 5:30 6:00सोआवनो हरनि जानाय आदारखौ जानानै स्राय बयबो उन्दुजोबनोसै बै समाव बेनिफ्राय न'फोराथ' माबायदिमोन मोनथिखायो बयबो उखुमनि न' थोरि नारा बायदिसिनानि न' माने बेबायदिनो बिदि थिंनि न' गैयामोन बेनिफ्राय फाक्का न'आथ' नुखायानोमोनखा ओरैबायदि न'मोन बेनिफ्राय इन्जुर बेरा इन्जुर बा हाग्रानि बायदिसिना साथाय बेरायाव औवानि बेरायावहाय हा लिरनाय बा सोरबा माहाजोनब्ला बेरा बाथाम न' थायोमोन बाथाम बेरा ओमफ्राय बेयावनो सिमेन्ट प्लास्टार खालामनाय बेबायदि आरो बेबायदि न'खौ नुनो मोन्दोंमोन बेनिफ्राय सोरनिबा न'आवहाय रेडिअ मोनसे गाबदोंब्ला बेखौनो जमा थुबुर जानानै खोनासंनाय आरो लासै टिभि फैबाय ब्लेक एन्ड व्हाइट टिभियाव बेटारि नागिरथिंलाबायोमोन बा बेटारि सोरनावबा दङ लाबोथ'लायबायलाय 8टा बाजियावहाय मोनसे प्रग्राम जालायगोन रामायण जागोन बा साननि समावहाय शक्तिमान बायदिसिना बिदि माबा मोनसे प्रग्राम जागोन स' बेफोरबायदिनो माने बयबो ज' फैलायोमोन आरो सोरनिबा न'आवहाय टिभिखौ बाहेरायाव दिहुनना दोनसिगोन सिथ्लायाव बनानै दोनसिगोन जि सारखोनानै ओरै बेबायदि जेकेट सुइटारफोर गानामोन दै उल जि लाबाय ओरैहाय जिखौ ओरै सारखोबाय नङाबा कम्बल बायदिसिना बोराय लानानै ओरै सारखोबाय जिगाबा लाखाबाय बबाय सिथ्लायावनो ग्रोद जनानै बयबो जमाहैहाय बेबायदि टिभि बायदिसिना नायलायनाय सममोन स' नै बेफोरबायदि समनिफ्राय लानानै दैमाफोरावहाय आदै बिदै गेलेलायनाय बायदिसिना बेबायदि आरो माने खुनु बेबायदि बाहेरा दुनियाजोंहाय सोमोन्दो गैयोमोन आरो जोङो गुवाहाटि सहरफोर दंमोनब्लाबो खाथि खाला टाउनफोर दंब्लाबो जोङो बेफोरजों खुनु सोमोन्दो गैयि बेबायदि मोनसे सममोन जोंनि बिटिसि ओनसोला आरो बेबायदि आर्मि पुलिस फैब्ला गिलाबायनाय गिलु बालु खारग्लुंलाबायनाय बेफोरथ' कमनखा जिथु आन्दलनबो जाखाबाय आन्दलनबो माने आन्दलननि उनावहाय बे गोबाव सम बेबायदि थासारिया थाबाय थादों स' बेबायदि सममोन स' बेफोरखौ बारबोयै मोनसे चेन्ज फैबाय बिटिसि काउन्सिल मोनखांनायनि उनावहाय ओरैबायदि माने मोनसे बिराद स्पिडी काउन्सिल जाखांनायनि उनाव ओरैबायदि मोनसे स्पिड प्रग्रेस जादों जोंनो मेगनजों नुदों बबेबा जायगायावल' माने मोनफा मोननै ब्लेक टपिं लामा नुयोमोन बेबो बायग्रोब बेफोरबायदि मन्त्रि एमएलए बेखौथ' नुफेराखैनोखामोन आरो ओमफ्राय काउन्सिल जानायनिफ्रायसो इलेक्सनखौबो नुजेनबाय माबायदि जायो गोख्रोङै बिनि सिगां एमएलएफोर जायोब्लाबो एसेबां प्रभाब गोलैयामोन माने समस्थिफोराहाय जोबोद गोजानावमोन बेफोरबायदि स' लासैनो चेन्ज जालांबाय स' बुंनांगोन जोङो फाउन्डेसन मोनसे स्टेजमोन बियो बिटिसि काउन्सिला ओरैबायदि मोनसे माने माबा मोनसे मोनदों बा मोनमारबाय बेफोरबायदि फिलिंस फैदोंमोन एन्ड स' बेनि फिथाइखौ जों दिनै मोननो नायै बिदिनो बिराद थाब माने ओरैबायदि चेन्ज जालांदों जों बयबो मेगनजों नुदों जों दा फिलखौनो खालामनो हाया जे आसरित जोङो बेबायदि समनिफ्राय बारबोनानै नै
दा बेफोरबायदि पर्यायसिम मोनफैयो नोंथांमोना नुनो हाबाय गोबां माने गिदिर गिदिर सिभिल हस्पिटाल्सफोर प्रत्येक डिस्ट्रिक्टआव दङ मोनफ्रोमबो भिसिडिसिआव फ्राय मोनसे मोनसे नोंथांमोना नुनो मोनगोन डिस्पेन्सारिफोर दङ आरो लामाफोराबो दिनैनि समावहाय जोबोद मोजां जाबोबाय बा ब्लेक टपिंखौनो होन बा ब्लक लामाखौनो होन गामि ओनसोलफोराव जेरावनाखि आं दहाय बुंबाय ओरैबो हाग्रा गेजेरजोंहाय आलि मोनसेल' लामा बेफोरबायदि लामामोन बेजोंहाय माने मानसि आगान थाबाय थाबाय माने गुफुर हाखर गोथौ जालांलायनाय ओमफ्राय अखा हाबाथाय बेयावनो माने गादलुनला गोग्लैलाय बायदिसिना बेबायदि जायोमोन आरो स' बेबायदि जोबोद इन्टारेस्टिंबो नाङोमोन बै समाव स' बे आलादा साथि सावोमोन लाइट गैयामोन लाइट फैबाय लेम्प सुयोमोन साथियाबो माबायदि जायोमोन बै बथलफोर गैया होमबा ग्लासनि बथल केरासिन सोबाय केरासिना जोबनोसैबा आरो दैखौ लुलायबाय दैनि वेटआ जितु गोबां जायो दैया सिङाव थासिगोनलाय केरासिना जितु लाइट वेट बे सायाव दावखोसिगोन बेवहाय मोनसे सल्टा सोबाय ओमफ्राय बेखौनो जलायबाय बेखौ सावबाय आरो बेबायदि स्रां खराव बेबायदि बाहायोमोन बेनिफ्राय गेस लाइट मोनोमोन मोनसे हाबाफोरावहाय बाहायजायोमोन जिहेतु बै समावहाय बेबायदि इनभार्टार जेनेरेटर बेफोरखौ बारा बाहायनाय जायामोन थ' बे गेस लेन्टार्नसै आरो बेखौनो माने गोबां भारा माने फैसा होनानै लांथ'नाय सोरनिबा हाबायाव बाहायनाय बेफोरबायदि जायोमोन जेन हक सिगांनि खोथाफोरखौ रायखांबा जोबनाय नङा जोबोद खोथा दङ मोनसे गल्डेन एज होनांगोन बेखौ जोङो दा बर्तमान गोबाङानो बेखौ मोनथिनाय नङा जेन हक दा बुंदों मा जों ओरैबायदि मोनसे स्पिडि प्रग्रेसआव फैदों आरो ओरैबायदि फाउन्डेसन स्टेज होनांगोन जोङो बिटिसि जितु एग्रिमेन्ट जादों बेनि उनावहाय बिराद थाबैनो चेन्जआ फैदों बायदिसिना चेन्ज फैदों माने हरखाबै जोङो मोनसे एजआव दंमोन बेनिफ्राय जोङो बारबोनानै मोनसे एजसिम मोनफैबाय माने मोनसे चेन्ज फैदों आरो गोबां स' जोबोद नैबेखौ जोङो सानना नायोब्ला जोङो बुंनांगोन बिएलटिनि दैदेननाय बा एबसुफोराबो बै समावहाय हेफाजाब होफानायनि गेजेरजों एबसुनिनो माखासे वार्कार्सफोरा बिपिएफआव जइन जानानै जयै बिथांमोना दिनैनि समावहाय 15 बोसोर खुंबोबाय नङा होमबा मोनसे फाउन्डेसन स्टेजनिफ्राय लानानै दिनै जोंनि बिटिसिआवहाय गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावो स' जों बेफोरखौ जोङो मावाखै होननानै बुंनो हानाय नङा आरो सोरबाया ओरैनो बुंदोंब्लाबो बिथांमोना गोसोआव साननानै दङ मावाखै नङा मावमारदोंमोन होननानै नाथाय स्पष्टयै बुंनो हायाखै जितु दिनैनि समावहाय सोरबा नङा सोरबा मोनसे पार्टिजों लोब्बा लाखिनायनि जाहोनाव बिथांमोना बे खोथाखौहाय गावसिनि पार्टिनि फेभाराव बुंनो हायाबो जानो हागौ स' दिनै आंनि बुंनो गोनां बाथ्रानि बेनोमोन जे दिनै इनकाम्बेन्सि रुलिंआव थानाय जितु सरकार बिथांनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बै बोसोराव बिपिएफनि कम्पेरिजनाव बिथांमोना दिनै मा मोजां खामानि मावखो माबायदि डेभेलपमेन्ट पेकेजफोर लाबोखो आरो माबायदि दिनै लाइफ स्टाइलफोरा चेन्ज जाखो आवगायनिफ्राय साबसिनमोन ना जोङो 4 बोसोरसो फावसायफिननानै थानांबाय नैबेफोरखौसो दिनै बिथांमोना स्पष्टयै रायजो राजाफोरनोहाय फोरमायथिनानै होनो हानांगौ नाथाय बेनि सोलाय बिथांमोना दिनै दैदेनगिरिफोरखौ गावसिनि मावनाय मावि जानाय जायैखौ बुंनो नागारनानै रायजो राजाफोरखौ मोनसे मिस इनफरमेसन होनानै गुलाय गुजाय मोनसे खोथा बाथ्रा बुंनानै सोरखौबा एम्फौ सोरखौबा खांख्राइ सोरखौबा गुमा सोरखौबा बेदर गोसोम बायदिसिना बुंनानैहाय दिनै बेफोर खोथाफोरखौहाय सासे गोख्रों दैदेनगिरि समाजाव मोनसे रेसपेक्टफुल मोनसे अनार मोननाय लिडारफोरा बेफोरबायदि खोथाखौ बुंनो समाया बे खोथाफोरखौहाय जानला मेनला जोङो बयबो बखिलाबायो बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ दिनै नोंथांमोननो लाबोना फैदों आरो बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै नोंथांमोननो साथाम बिजाथिनि आङो अपसनखौ होगोन साथाम बिजाथिनि अपसनखौ होगोन क'क्राझार बियाबनि बेनि उनावहाय जों दरं उदालगुरिनिखौबो लाबोनो थांगासिनो दङ जितु दरं उदालगुरियावथ' इउपिपिएलआ इयावहाय पार्टिसिपेट खालामखायाखै एनडिए जितु आलायन्स पार्टनारनि बिजेपिनो बिथांमोना सिटखौ हगारनानै होबाय क'क्राझारनि दिनै साथाम बिजाथि खाम्फा बरगयारि बिपिएफनिफ्राय ओमफ्राय जयन्त बसुमतारी इउपिपिएलनिफ्राय बेनिफ्राय कंग्रेसनि गर्जन मुसाहारि बिथां साथामखौ लानानै सोर बबे लिडारखौहाय सायख'दों सोर पार्टिखौ मोजां मोनदों बबे मोनसे पार्टिखौ मोजां मोनदों नोंथांमोननि डिसिसन नोंथांमोना एनालाइसिस खालामनानै नायदो गावबा गावनि गोसो मथे चइस खालामनानै नायदो सोर जाथावथाव क'क्राझारनि एमपि आरो सोर जानांगौ सोर जायोब्ला दिनैनि समावहाय जोंनि जिथु आद्रा थालांनाय खामानि बेफोरो जाफुंसार महर मोनो स' नैबेनि मोनसे भट पल लाबोगोन आं नोंथांमोननो होनानै दोनगोन डेसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना नैबेवहाय थांनानै गावबा गावनि भटखौहाय प्लिज मेनसन खालाम इउजार नेम सिदा सिदा इउजार नेमखौहाय नोंथांमोना पारफेक्ट नोंथांनि नामखौ जुदि मेनसन खालायोबा साबसिन जागोन
बेनिफ्राय बबे एरियानिफ्राय नोंथांमोना भटजों लोगोसे डेसक्रिप्शनावहाय कमेन्ट बक्सआवहाय भटजों लोगोसे नोंथांमोननि समस्थिखौबो फोरमायहरबानो जाबाय। आवगायनि थासारिफोरखौहाय रायखांनानै आं कमेन्ट्सखौनो फरायनो बावदोंमोन। जियानो हक कमेन्ट्स आं जेखौ फरायनो होनना बुंदोंमोन नैबे एक्चुअलि मामोन बेनो जे UPPL नि लिडारफ्रा गासैबो एम्फौ एनला जिब जुनार बायदि बेसादजों रुजुनानै बुंग्रा गोजा बिनि अनगा जेबो रोङा खोमा होननानै बिथाङा कुइसन मार्क होदों। माने बिसोरनाव जेबो रावानो गैला। जोङो गोबां समाव गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो नुबोबाय। सोरखौबा खांख्राइ खर' गैयि, सोरखौबा बेदर गोसोम, सोरखौबा बिदिनो गोबां बायदिसिना जोङो खोथा बुंनायखौ जों खोनाबोदों। नाथाय बेनि सोलाय बिथांमोना जुदि मा जामारदों मा जामाराखै बेखौ रोखा फोरमायनानै होनायमोनब्ला सासे मोजां दैदेनगिरि महरै सिनायथि जागौमोन, सिनायथिबो मोनगौमोन, लोगोसेनो अननायबो मोनगौमोन, सिबिनायबो मोनगौमोन आरो जोंबो सासे मोजां दैदेनगिरि होनानै जोङो बासिनानैबो लानो हागौमोन। बेनो आरो गोबां खोथा दङ। बेनिफ्राय आरो मोनसे जोबोद इन्टारेस्टिं मेसेज मोनसे कमेन्ट हरदों डेभिड बर' बिथाङा। BTC बासायनोब्ला जों बयबो फिसा फिसा एम्फौ जानानै संघर्ष खालामनो नाजानांगोन। मोस्रोमफोरबायदि हार्डवर्किं जानांगोन। अमा गेन्द्रा बायदि रायजोफोरखौ थगायना जुजाइखौल' जाबाय थानो लुबैनो नाङा। प्रत्येक भाषणावनो बेलेग बेलेग खोथाजों बिब्रान्थि खालामनायखौ नुनो मोनगासिनो। संसाराव बेबायदि असभ्य इडियट जुनार आखुनि माल नुफेराखैमोन। धिक्कार नों अमा गेन्द्रा BTC नि भाइरास होननानै बिथाङा फोरमायहरदों। जियानो हक आरो खायफाया आंखौ सोंखारिदों, आंखौ रायहरदों। सोरबा सासे लिरना हरदों इउजार, आं मिथिया सोर बिथाङा, नाम मेनसन खालामाखै। नोङो मा बुजायनो नागिरदों बुरबक? बिनि मावबोनाय खामानिफोरखौ नोङो जेबो मोनथिया। बेबायदि माने समाव मावबोनाय मोनसेबो खामानिया कमप्लिट नङा। देखायनांगौब्ला गोबां प्रुफ दङ होननानै आङो सोरनिबा खामानि मावनाय माविखौ आं बुंनो थाङाखै। मोनसे खोथासो बुंदों आङो जे रायजो राजाफोर नोंथांमोना जेबायदि कमेन्ट्स हरदों बेवहाय आङो फ्राय बयखौबो BTC बासायनायनि आरो लोगोसेनो BTC खौहाय बोरै रैखा खालामनांगौ नैबेनि बागैहाय बांसिन बुंनायखौ नुनो मोनदों। साफा सानै बेबायदि गेजेराव बुंग्रा थागोन, आं बेखौ जेबो जिंगा सियाखै। खोथाया बेसो, जों BTC खौ बोरै बासायगोन, सोर फैयोब्ला मोजांसिन जागोन। नैबेफोरखौ नोजोर बोनानै आङो एसे उननि समनि खोथाफोरखौबो दिनै बेवहाय सोदेरनानै होबाय। दा बयबो हयथ' नैबेबायदि परिस्थितिजोंहाय मोगा मोगि जाबोनाय बयबो दङ। आंनि सिगां बा आंनि उनाव बेबायदि गोबां 90s नि समाव माबायदि जोंनि थासारिफ्रा 2000नि उनावहाय माबायदि चेन्ज जाबोनो हमखो, एकर्डनि उनाव माबायदि चेन्ज जाबोनो हमखो। नैबेफोरखौ जोङो गासिबखौबो फारसेथिंनिफ्राय जोङो बिजिरनानै नायोब्ला बबेबा नङा बबेबा मोनसेयाव जोङो नुनो मोनो मा BTC खुंथायनि समावहाय जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना जि काउन्सिलखौ सालायबोनाय जेबोआनो गैयामोन होनजायो। नैबे समनिफ्राय दिनै फैयै फैयै गासिबो दिनै फ्राय जाफ्रामजोबनाय। बेखौ दिनै सालायनोल' गोनांथिमोन, नाथाय बेखौनो दिनै एक्जिस्टिं गभर्नमेन्टआ सालायनायावहाय जोबोद बेले बेजे गोनो गोथो जानायखौ नुनो मोनदों। जों बेफोर खोथाखौ जोङो एसे सानफिनना नायनांगोन। बेसेनोसै रायजो राजा नोंथांमोन, आरो मोनसे मोजां टपिक गुबुन टपिक लानानै फैबावगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।